बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननायनि थिरांथाजों बर'फोरनि थामोनथानि बर'फोरनि सुबुं मोनथायनि हिउमेन राइट्सनि सोमोन्दै बर'फोरनि हाबा हारिमु बर'फोरनि थांना थानायनि गासैबो बिथिंखौ गोजौआव दोननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा गावनि बेबायदि मोनसे बिहोमा होलांबाय आरो बेखौ लानानै दिनै जों साफ्रोम थांनानै थानाय बर' फिसाया जों मिथिगौ जे बिथांखौ बर'नि सासे दानि दिनैनि आथिखालाव जोङो बर' हारिनि गेजेराव दिनै सासे बर'नि बिफा होननानै दिनै फादर अफ द बड'स होननानै जोङो बुहुमनि गेजेराव बिथांनि बेबादि मुंजों लोगोसे बर' हारिनि सिनायथि आरो गनायथिखौ लानानै जोङो दिनै बर'फ्रा थांनानै दङ। दा बेखायनो मानगोनां नोंथांमोन बिथांनि मुसुखानि साखाथिनिफ्राय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि जाय सुबुंफ्रा बड'फाखौ सिनायनानैबो सिनायै बायदि आखु सिनायनानैबो सिनायै बायदि आखल बिथांनि मुसुखानि सायाव अयथासार खालामलांनाय बिथांनि मुसुखाखौ देखायलांनाय मानि दिनैनि दिनाव बड'फाखौ बेबादि खालामलांनायानो आरो बड'फानि बेबादि मुसुखायाव देखायलांनायानो बर' हारिखौबो देखायनाय फोरमायनाय जादों। मानोना बर' हारिनि बिफाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि दिनैनि दिनाव बिथांनि जिखिनि बर' हारिखौ दाफामनांगौनि थाखाय बयखौबो फोजाखांनाय एबसुनि आफादगिरि जानायनि उनाव गासै बर' हारिनि मोनफ्रोमबो खोन्दोनि सुबुंनि जावरिखांनायाव दिनै जों बर'फ्रा बेबादि मोनसे राजखान्थि अधिकारखौ लानानै जोंनि हालामाव जोङो दिनै थांनानै थानायनि आरोबाव आद्रा खामानिखौ मावनो थाखाय जिबादि माखासे बर' माहारियारि बादखौ लानानै थांनानै थानाय जों बर' सुबुंफोर दङ। बेबादि मोनसे नेरसोन आरो थासारिखौ लानानै बिथांमोना बेबादि मोनसे माने खास्रि बिस्रि जि मोनसे खामानि मावबाय बियो बर' माहारिखौ जोबोद खहा होदों बर' माहारिखौ दुखु होदों आरो जों बयखौबो दिनैनि दिनाव बर' माहारिनि थांनाय थैनायजों लोगोसे राजखान्थियारि अधिकार आरो गुबुन गुबुन मोनथायखौ लानानै फोजाखांनानै होलांनाय सासे दैदेनगिरिखौ लानानै दिनै बर'नि बिफानि सायाव बेबादि अयथासार जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो गनायनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोबां खेब गोबां जायगायाव बायदिसिना बर' माहारिनि गुबुन गुबुन रोखोमै अयथासारखौबो जों नुबाय। बबेबा मुंख्लं खाम्फायाव बायदिसिना बुखारनाय देख्लानाय बेफोर जाथायनि सायावबो जों गसंख्राबोदों। मानोना मुंख्लंआ बर' माहारियारि बादजों जुजिनानै बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय बिथांमोना गोबां गोबां जायगायाव बिथांमोननि मुङै लुनाय मुंख्लं खाम्फानि सायावबो सोरबा सोरबा दाबो अयनाय अनागार खालामनायखौ नागाराखै। माबा जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादजों गायसनजानाय इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटिखौ नोजोर बोनानै जोंनि बर' माहारिनि थाखाय मुंख्लं खाम्फायावबो पलिटिकेल पस्टार थाबनायखौबो जों नुदों। दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि दावहाजों मोननाय बे खुंथाय बेबस्थायाव जायखिजाया सरकार जाया मानो जायखिजाया खुंथाय बेबस्थायाव जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो खुंथाय खुङा मानो दिनैनि दिनाव बेवहाय बड'फाजों लोगोसे गुबुन गुबुन जोंनि माहारिनि एनडिएफबिनि बिएलटिनि एबसुनि मुंख्लं गासैखौबो लानानै जोंनि हारियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि इनाय अनागार थासारि सोमजिनायखौ जों मालाबाबो सहायनाय नङा। आरो बिनि थाखाय दिनैनि दिनाव जोङो बे बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय दिनै जोङो स्ट्रं वार्निं होगोन बर' हारिनि गेजेराव सोरबा जुदि बड'फानि मोखां देखायनायजों बर' हारिनि मान सन्मान दुलाराय बर' फरायसा आफादखौबो दिनै मिडियायाव बुङै बुङै मोखां देखायनो नागिरनाय सानैसो दैदेनगिरि माखासे जाय बिथांमोना गावसोरखौ दिनै बर' हारिनि गेजेराव माबायदि सिनायथि होनो नाजादों जों बुजियाखै। दा दिनै बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि जानानै मान सन्मान होखारे बर' हारिखौ फोजाखांलांबाय
आरो बिथांनि दिन्थिनाय लामा गायसनगिरि बानेश्वर बसुमतारी कनिकेश्वर नार्जारी बिथांमोननिफ्राय जागायनानै आथालनि उनाव आथाल बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय बर' हारिनि माहारियारि बादखौ लानानै दावगालांनांगौनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव बर' हारिनि हिसाबै माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथानानै फैदों आरो दिनैनि दिनाव बर' माहारिनि जेंनानि गुबुन गुबुन मोनथायनि समाधाननि थाखाय गोबां रोखोमनि दावहा खैफोद जोंनि जुजिनाय सोमावसारनाय बे गासैखौबो दिनै जारिमिनाव रुजुनानै नायोबा दिनैनि दिनाव बर' माहारिखौ दाफ्लांनायनि गोहोआव दुलाराय बर' फरायसा आफादा 1 नम्बर पजिशनाव जायगा मोनो दा बिनि थाखायनो मानगोनांथांमोन दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय आरोबाव जोङो खावलायगोन जे जाय बिथांमोना दिनैनि आथालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियारि जेंनानि समाधाननि सायाव दिनै बिथांमोना बायदिसिना समालोचना खालामो आरो बिथांमोना बर' माहारिनि गेजेराव हेंथायै बाथ्रा बुंनो लानायनि उननिफ्राय दिनै बड'फानि मुसुखा बुख्रुबनाय जादों दिनैनि गेजेराव बबेबा बड'फा अफिसाव बबेबा जोंनि एबसुनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय अफिसफोरखौ गाग्लोबनाय जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय मुंखल खाम्फाफोरनि सायाव इनाय अनागारै बायदिसिना आगोलाव देख्लाबनाय बायदिसिना पस्टार खाबनाय बेफोर दिनै हारिनि गेजेराव जायगा मोननाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेनिखायनो मानगोनांथांमोन जोङो बुजिनांगोन जे दिनैनि दिनाव बर' माहारियाव जिखिनि राजखान्थियारि समाधाननि थाखाय दावहा जाबोदों आन्दोलन जाबोदों दिनै बिटिआर गोरोबथाखौ लानानैबो गोबां माखासे खैसारि खालामनानै दुसिनो नाजानाय जों नुनो मोनदों दिनै बिथांमोना बुजिना बुजिया जों मिथिला नाथाय बिटिआर गोरोबथायाव बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिलाइजों दावहा नांनानै फैनाय मोनब्रै एनडिएफबिनि फेक्सनसाबो बेयाव सागान होनानै बर' हारिनि गेजेराव राजखान्थियारि समाधाननि थाखाय दिनै बर' हारिनि बड'लेण्ड ओनसोलनि आलादा रायजो मोनफैनाय बे मोनसे काउन्सिलनि बेबस्थाखौ गेदेर गोलाव खालामनाय पावार बांनाय फेहेरनाय संबिधाननि अधिकारजों 125 एमेन्डमेन्ट लाबोनांगौनि थाखाय दिनै बर'फोरनि जास्टिसनि थाखाय बेयाव थानाय बर' माहारिनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जास्टिसनि थाखाय दिनै बेबादि मोनसे बिटिआर एकर्ड जानानै थांदों आरो दिनैनि दिनाव बे संबिधाननि अधिकारखौ लानानै जाफुंसारनांगौखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 125 एमेन्डमेन्टखौबो दिनै पार्लामेन्टआव जाफुंहोनांगौनि थाखाय पलिटिकेल लिडार्सफोरखौ जों खावलायो पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि सायाव बेबायदि मोनसे प्रेसार थानांगौ मानोना दिनै बिटिआर गोरोबथाया दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा बेयो बयबो बर' माहारिनिनो गोरोबथा दिनै एनडिएफबिनि आन्दोलनाव हाजार हाजार मुंख्लं जालांबाय आरो बेबादिनो मोनसे जोबथा महराव बिटिआर गोरोबथा जाबाय जाय बिटिआर गोरोबथाजों दानि शिक्षित काउन्सिलनि मेम्बार बारायनाय एरिया बारायनाय बे जे मोनसे गुदि बे गोरोबथानि मावफुंनांगौ खामानिखौ बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों जे बेवहाय जि गोदानै सरकार जागोन बिपिएफ हान्जानि दैदेननायाव बिथांमोनाबो बिटिआर गोरोबथानि सायाव बाथ्रा बुंनांगौ आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायाव पलिटिकेलि बिथांमोनाबो खामानि मावनांगौ होननायनि बिबाना बयनियाव थायो दा दिनै मानगोनांथांमोन जोङो मिथिनांगोन जे दिनै सोरबा सोरबा सानैसोआ न' सिङाव थानानै हारि दाफ्लांनो नाजायो सोरबा सोरबा सानैसोआ नाम बुंनांगौबा बिथांमोना दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म बिथांमोन बायदि सुबुङा दिनै बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनाय माइरं हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय दिनै बेबादि मोनसे खैसाराव जोनोम मोननाय बिथांमोन बेबादि मोनसे चक्रदर चक्र खालामग्रा बेबादि सुबुङा दिनै बर' हारियाव जोनोम मोननाया जोबोद दुखुनांथाव दा बिनि थाखायनो आरोबाव खेबसे दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय बिथांमोनखौ जों हुसियार खालामदों जुदि नोंथांमोननि बेबादि बाथ्रा बुंनायजोंनो सोरबा सोरबा गोदाव सोराव लाइमोनफ्रा जौ लोंनानै खालामो ना माजों खालामो दिनै बेबादि माखासे गोसो थुलुंगानाय मोनदों दा बेनिखायनो आथिखालनि दैदेनगिरि जोंनि दिनैनि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांजों लोगोसे आरो जोंनि एबसुनि जेसेबां जेनेरेशन्स दिनै एबसुनि बारग' आफादगिरि जालांबाय गाहाय नेहाथारि जालांबाय आनसलिक जिल्ला दालाइसा गुबुन गुबुन फर्जानि दैदेनगिरि जालांबाय बिनि उनाव सोरबा सोरबा राजखान्थि खालामबाय नाथाय नोंथांमोना मा खालामदों बर' हारिनि थाखाय नोंथां सानैया अमर सिंह आरो दावराव देख्रेबमोना बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन लाबोदों नोंथांमोना बेखौ दिनैनि हारिनि गेजेराव नोंथांमोना बेखेवनानै होगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गोथार मोनसे आफाद बे हारिनि मोनसे मोखां आफाद हिसाबै दिनै बर' हारियाव गुबुन गुबुन जेंनानि सायाव जुजिलांनो थाखाय जोनोम मोननाय जोंनि हारिमुनि बिथिङाव जोंनि सोलोंथाइ जोंनि समाज फोसाबनाय
जोंनि रांखान्थि फेहेरनाय दिनैनि आथालनि दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो कमप्रमाइज खालामाखै जोंनि पलिटिकेल अधिकारनि सायाव राजखान्थियारि अधिकारखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिबायदि लामाखौ दिन्थिलांबाय बे लामाजों हान्थिनानै जेरैखि जाया बर'फोरनि राजखान्थि अधिकारखौ जाफुंहोनांगौनि बिबाना दिनैनि आथालनि बर'फोरनिनो बिबान दा बेनिखायनो मान गोनांथारमोन आरोबाव खेबसे बर' रायजोआ जों साबधान जानांगोन बर' रायजोआ जों मिथिजोबनांगोन जे दिनै जाय मानसिफ्रा न' सिङाव थानानै बर' हारिखौ दाफ्लांनो नागिरग्रा जाय मानसिफ्रा दिनै मिडिया प्रेस मिट लिंनानै एबसुखौ दुसिनाय एबसुनि दैदेनगिरिफोरखौ दुसिनाय गुबुन गुबुन रावै फान्दायनानै बायदिसिना खैसार खालामनाय बिटिआर गोरोबथाखौ दुसिनाय दिनै बिथांमोना बर' हारियाव बेसेबांबा आन्दोलन फिरि जानायनि उनाव जोंनि गेजेराव मुंख्लं जालांबाय जोंनि गेजेराव जिउ बावलांबाय बिथांमोननि जेबो मान सन्मान दोनालासिनो दिनै सासे सानै मानसिया आफादखौ दुसिनाय बर'नि गोरोबथाखौ दुसिनाय बर'नि गोरोबथानि सायाव खैसारि राजखान्थि खालामनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बर' हारिया दिनैनि दिनाव जों गासिखौबो नुबोबाय बिथां सानैमोना जेब्ला बड'लेण्डआव गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव 2007, 8, 9 बुलाय सोलायाव बेसेबां बर'नि बावहाय लाइमोनफ्रा जिउ खहा जादोंमोन गोरों गोराया गावथारजादोंमोन बुथारजादोंमोन नोंथां सानैया बाहाय उन्दुनानै दङमोन बहा उन्दुनानै दङमोन नोंथां सानैमोना आरो बे समाव जोङो दिनै बेफोरबादि थासारिखौ नोंथांमोना दिनैनि दिनाव गोसोआव ला नोंथांमोननि न'आवबो गाग्लोबनानै दं गोसो जायोबा दिनै जों बड'फानि सार्थआव नोंथांमोननियाव अयथासारखौ जों नुया आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बेवहाय बड'फानि बे थानसालियाव थानानै बड'फानि मुसुखानि खाथियाव थानानै जों अराय माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै जोंनि माहारिनि गेजेराव नोंथांमोन बादि आरो जोनोम दामोनथों नोंथांमोन बादि बेवहाय बर' हारिनि खैसारि खालामग्रा माखासे रुम सिङाव थानानै जाथि दानो नागिरग्रा नोंथांमोन बादि दैदेनगिरि जोनोम दाजाथों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारियाव जोंखौ फोरोंलांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय संबिधान बादियै दिनै जोंनि बर' माहारियाव जोङो गासै सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट जिल्ला जोंनि गासै आनसलिक कमिटिस जों बयबो संबिधानिक मर्यादायाव थानानै खामानि मावदों राजखान्थि अधिकारखौ हासिल खालामनो थाखाय जोंनो पलिटिकेल सापर्ट नांगौनि थाखाय जोङो समान सम पलिटिकेल लिडारनि गोनांथिखौ बुजिनानै दिनैनि दिनाव गुबुन गुबुन समाव इलेक्सनाव सापर्ट खालामनानै फैनायखौ बर' हारिनि जारिमिनाव बयबो मिथिगौ बेयो दिनैनि जोंनि दिपेन बर' आदानि बाथ्रा नङा दिनै जोंनि बाथ्रा नङा बे बर' माहारिनि जारिमिनाव फोरमान मोननाय आरो जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायनि उनाव गुबुन गुबुन पलिटिकेल स्टेप लानाय जादोंमोन बैफ्राव बर' हारिनि गेजेराव खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गेजेराव मोनसे बिदिन्थि हिसाबै गायसनबोदों जाय समाव ओरैबायदिबो जाबोबाय जे एमएलए इलेक्शनाबो आनकन्टेस्ट मानि थाखाय आनकन्टेस्ट जाबोदों बे समावलाय मानोना बर' माहारिनि गेजेराव सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गोहोम आरो बैफोरबादि मोनसे थासारिया दिनै जारिमिनाव रोखा रोखा दङ आरो बेनिखायनो मान गोनांथांमोन दिनै बड'फानि मुर्ति बुखारनायजों लोगोसे बिथांमोना बर' माहारिनि मोखां मुख्लादों आरो जाय सानै बिथांमोना प्रेस मिडियाआव ओंखारनानै बायदिसिना दुसिनाय सोंखारिनाय खोथा बुङो बिथांमोनाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनायावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौबो दुसिनाय जाबाय मानोना बे गोथार आफादनि आफादगिरि जालांनाय बर' हारिनि बिफायाबो बे आफादावनो दङ आरो बे आफादानो दिनै गावनि जोंनि गाहाय मावख'खौ बड'फा हाउसखौ जोङो बिथांनि मुङै दोननाय जादों आरो जाय जेराव जोंनि एबसुनि मावख' आरो अफिसफोर दङ बैफोर जायगाफोराव गासिबो गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननि मुङैनो दिनैनि दिनाव बर' माहारियाव दिनै हारिनि मोनसे माहारियारि बाथौ गायसननायनि द्वारा खान्थिजों दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावदों दा बेनिखायनो बे मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'लेण्डआव मोनसे गोदान थासारि सोमजिदों बे बड'लेण्डआव गोदान सरकार जाय सरकारा इलेक्शनाव देरहानानै सरकार दादों बिथांमोना दागोन सरकारा जागोन नाथाय दिनै समाजनि गेजेराव सरकारा सोलायदों होननानै बड'फानि मुर्ति देखायनाय बबेबा जायगायाव जौ लोंनानै रंजानाय बबेबा फुजा मेलायाव बायदिसिना जौ जुवानि आड्डाजों रां खामायनायनि दान्दा खालामनाय दिनै जोंनि हारियाव बायदिसिना गुलाय गुजाय थासारि सोमजिनो नाजाहोनाय बेफोरबादि थासारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अराय जुजिबोदों आरो इयुन समावबो बांद्राय जुदि बेबादि लामा लायोबा जोंबो जुजिगोन
दा बेनि थाखायनो समाजनि मोजांनि थाखाय समाजाव गोबां मोजां सानग्रा दं मोजां सानग्रा नोंथांमोनाबो सिरि थानो नाङा नोंथांमोनाबो लिरनांगौ बुंनांगौ बर' हारियाव जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिहोमाखौ बुजिनो हादोंब्ला बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बर' हारि दाफ्रामनायनि लामाखौ बुजिनो हादोंब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना मा सानैल' साब्रै साबा हाजारजन ओंखारनानै बुं जे बर' हारिनि थाखाय बड'फाजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ फसंथानो थाखाय हारिखौ सोद्रोम समाज गायसननो थाखाय जोंनि जुजिनाय जोंनि हाबा मावनायनि सायाव दिनै गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव गावखौनो गाव उदांस्रि दं होननानै गावनि सायावनो गाव दिनैनि दिनाव गासिबो उदांस्रि लाजोबनानै समाज दानो नागिरनाय सानै साथाम सुबुंफ्रा दिनैहाय हारियाव गुलाय गुजाय लाबोनो नाजायो आरो बिनि थाखायनो जों मिथिनानै ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' हारिखौ खावलायनाय जायो जे दिनै बे बर' हारिनि गेजेराव जायखिजाया गुलाय गुजाय थासारियाव खालिबोल नेगेटिभ खालिबोल दाय होनाय खालिबोल दुसिनाय जाय बिथांमोना बेबायदि लाबोनो नाजादों नोंथांमोना बर' हारियाव मा मा खामानि मावदों नोंथांमोननिखौ बुंनानै लागोन नोङो मा मावबोदों बेसेबां मोजां मावबोदों मा कन्ट्रिबिउसन खालामबोदों नोंथाङा माबायदि पलिटिकेल अबदान होबोदों बेफोर गासिबो बर' हारिनि हिसाब होगोन आरो बिनि उनाव बुं दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन दिनै जोङो बर' हारियानो लाजिनाय मोनदों जे दिनैनि दिनाव जोंनि बड'फानि बेबायदि देख्लालांनायनि थासारियाव दिनै जोङो बर' हारिखौनो देख्लाजानाय बायदि मोनदों आरो बेनिखायनो जोङो गले गले खावलायगोन जेरावखि जेरैखि थाया मानो जायखि जेरैखि थाया मानो जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ लानानै दिनै बर' हारिखौ जोङो दिल्लीयाव मुसुखा गायसनबाय दिल्लीनि लामायाव नामाकरण जाबाय बर' हारिया बेबादिसिम मोनसे नेशनेल इन्टारनेशनेल पर्यायाव बड'फानि मुंजोंनो जोङो गोसारनायनि मोनसे थासारियाव गनायथि सिनायथि जोंनि आइडेन्टिटिनि स्ट्रागलाव जोङो दिनै बिथांनि दारैनो बर' हारिया दाबो आइडेन्टिटिनि मोनसे गनायथिखौ जों मोनदों दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन दिनैनि बे मुसलपुरनि बे गोजोनपुरि पार्कनिफ्राय आरोबाव रोखायै जों खावलायगोन जाहाथे बर' हारियाव आरो बेबायदि खुनु दिन दिनैनिफ्राय लानानै जुदि बाहाबा जायोबा जुदि दिनैनि दिननिफ्राय गाबोननिफ्राय जुदि आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै बायदिसिना बर' हारिनि खैसारियाव दुसिनो नाजायोबा दुलाराय बर' फरायसा आफादा सिरियै थानाय नङा दुलाराय बर' फरायसा आफादाबो आखाइ आथिं दं दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबांनि फिसा गोबां फिसाजों दङ जाय बर' हारियाव जोनोम मोननानै बर' हारिनि थाखाय गाबथाना थांनांगौनि थाखाय बर' हारियाव मोजां लामाखौ लानांगौनि थाखाय बर' हारियाव जुदि जोंनि माहारियारि आफादखौ जुदि सोरबा खहा खालामनो नाजायोब्ला जोंबो खहा खालामफिननो हानाय जोंनावबो आखाइ दं आथिं दं गोसो दङ आरो दिनै बड'फानि आरो गोदान सानस्रिखौ लानानै जोंहाबो जुजिनायनि मोनसे मोन्थाय दङ जोङो पलिटिकेल जास्टिसनि थाखाय खामानि मावो इकनमिक जास्टिसनि थाखाय खामानि मावो बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइनि जास्टिसनि थाखाय जों खामानि मावगोन आरो जों गुबुन गुबुन समाज बेरेखाखौ फोसाबनानै ससियेल जास्टिसनि थाखाय जों खामानि मावगोन जों खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा आरो बिनि थाखायनो जाय मानसिफ्रा गावहा आखाइ दं खुगा दं आथिं दं साननानै बड'फानि मुर्तिखौ देख्लादों गावहा खुगा दं होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिदों नोंथांमोना खोनासं जोंहाबो खुगा दं जोंहाबो गियान दं जोंहाबो गोसो दं जोंहाबो आखाइ आथिं दाबो थिगैनो दं जोंबो गुबुनखौबो खहा खालामनो गोसोबा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां जों खहा खालामनो हागौ नाथाय दिनै बड'फानि गोथार मोनसे सानथिखौ लानानै दिनैनि दिनाव बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो खावलायगोन जे नोंथांमोना खोनासं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावजोब जोंनि बे बाथ्राफोरखौ दिनै जाय मानसिया दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बाबा फन रायलायनानै बाबा रेकर्डिं खालामनानै गुबुन राहाजों ससियेल मिडिया फेसबुकआव बुंबानो बिथांमोना गावखौ गाव देरहानाय सानदों जानो हायो नाथाय नोंथांमोना देरहायाखै नोंथांमोना साबधान जा दुलाराय बर' फरायसा आफादा बुथुमगासिनो दं नोंथांमोननि थत्य पार्टी नोंथांमोननि गासिबो बुथुमगासिनो दं जोङो सानसे बेलासे नोंथांमोननि सायावबो जों गोख्रै गाग्लोबगोन जोंनि गाग्लोबनायाव जोंहा हाजार आथिं दङ हाजार आखाइ दङ हाजार गोसोनि बर' फिसाफोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ बे बाथ्राखौ गोसोआव लाखि मानोना दिनै मानगोनां आफादगिरि दिपेन बर' हारसिं नङा जों दुलाराय बर' फरायसा आफाद
बानेश्वर बसुमतारी हाउस बे मुसलपुराव थानाय हारसिङै नङा दिनैनि दिनाव गासै आनसलिक जिल्ला मिरु जों बयबो दिनै बर' हारिनि फिसा हिसाबै जों थांनानै दं दा बेनि थाखायनो मानो नोंथांमोन बर'फोरनि आरोबाव मान सन्माननि खाथिराव जोंनि बेयाव थानाय गुबुनाव थानाय जाहाथे जेरावबो जेबो खहा दामोनथों आरो जोङो खावलायगोन पुलिस डिपार्टमेन्ट बिथांमोना जि इनभेस्टिगेशनखौ जागायबाय बे इनभेस्टिगेशनावबो जाहाथे मोनसे बिथं थासारियाव सहैनो हायो जाय दायनिगिरि दिनै बेहाय बुखारनाय बिथांमोनखौ साजा होनायनि लामायाव सहैनांगौ आरो इनभेस्टिगेशनाव जायखिजाया तथ्य पातिखौ लानानै जोंनिफ्रायबो जों मदद खालामगोन आरो बेबादि मोनसे बेबस्थायाव दिनै बे पार्कनि सिङाव माखासे बेबस्थाखौ उननि समाव जोङो बेखौ मोजाङै मोनसे रैखाथि गोनां खालामनानै लाखिनांगौनि थाखाय जोंनो बिनि सायाव जों बेखौ फोसाबनानै बेखौ माने प्रटेक्शन होनानै दोननायनि राहायाव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव जों खामानि मावगोन आरो बिनिखायनो दिनै नोंथांमोननि बे मुसलपुर हालामाव थानाय जि जोंनि गोजोननि मोनसे पार्क आरो बेवहाय बेबादि गाज्रि आखल आखुनि सोरबा सुबुंफोर फैदोंब्ला बिथांमोना बे पार्कआव आगान होयैया मोजांसै दा बेनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखिनि बाथ्राखौ खावलायबाय मानोना जोङो गोबां सहायबाय आरो बेबादिसिम बर'फोरनि मोखां देखायनायसिम जोङो सहायनानैबो दंथ'यो नाथाय साबधान जा जों बयबो बर' फिसाया जों आरोबाव गाबोननिफ्राय जों सहायनाय नङा दा बेनि थाखायनो मान गोनां जोंनि मावथि लोगो नोंथांमोन जों बयबो साबधान जा दिनैनि दिनाव बर' हारियाव गणतान्त्रिक आन्दोलननि खामानि मावनानै एक्सपिरियेन्स मोननायनि थासारियाबो जों बयबो बिनिनो फिसा सिलाइनि आन्दोलन खालामनानै गुलि अरनानै गुलि जानानै गुलिजों गावजानानै थैलांनायनि जों बयबो दिनै बेवहाय थांनानै थानाय बर' फिसाफोर दङ आरो बेवहाय सोरबा जुदि बर' हारियाव गुलाय गुलाय खालामनो नाजादोंब्ला बिनि थाखाय साबधान जानाया मोजां जोंबो मिथिगौ बबे गुलिनि स्पिडा बेसेबां जोंबो मिथिगौ सोरनि आखाइनि बोलोआ बेसेबां जोंबो मिथिगौ सोरनि आथिंनि बोलोआ बेसेबां आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिनि थाखायनो दिनै जोङो मोनसेबो आन्दोलन गैया दिनै जोङो मोनसेबो आन्दोलननि थाखाय जों एरायनानै थानाय नङा जोङो गोबां थासारिखौ जुजिना थांनायाव जों बयहाबो ओरैबायदि गोसो दङ दा बेनिखायनो मान गोनां नोंथांमोन खेबसेबाव गासै बेयाव बाहागो लाफैनाय जोंनि मावथि लोगो नोंथांमोन जोङो दिनै मिथिगौ जुबिन गार्गनिबो सारादु आरो बिनि थाखाय दिनै जोङो मान होनायजों लोगोसे जोंनि रेलिखौ जों खालामनाय जायासै जोङो बेवहायनो जोङो थुबुर जानानै जोंनि प्रटेस्टखौ खालामबाय आरो जोंनि बाथ्राफोरखौ सारा बर' माहारिनि गेजेराव जों मिथिहोनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा जोंनि खामानि मावनायाव खुनु कमप्रमाइज खालामनाङा बर' हारिया सोलोंथायाव जौगानांगौ दं रांखान्थियाव जौगानांगौ दं हाबा हारिमुआव सोदोम समाज दानायाव दावगानांगौ दङ दिनै जोङो साफा साफा बर' फिसा जानानै जोंनि मावसोमफ्राव जेखिनि समखौ जों लागोन बे समाव जों नन कमप्रमाइजिं एटिटिउडआव लानानै बर' हारिनि थाखाय जों खामानि मावलांगोन दा बेनिखायनो मान गोनां नोंथांमोन खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो बे बर'फोरनि मुसुखानि खाथियाव फैनानै बेबादि आरज गाबनानै बेबादि प्रटेस्ट खालामनानै दिनै बिथांनि बेबादि दुखुनांथाव समाव बर' हारिनि दुखुनांथाव समाव जोङो थुबुर जाफैनायनि बाहागो लाफैनायनि थाखाय जोंनि मान गोनां बोसोनगिरिजों लोगोसे बयबो मावथि नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो बेबादिनो दिनैनि बेबादि मोनसे दुखुनि समनिफ्राय आङो बेखिनि बिबुंथिखौ होनानैनो बिबुंथिनि सायावनो फोजोबबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों लिभ एन्ड लेट लिभ लिभ एन्ड लेट लिभ we want justice we want justice बर'फोरनि ओंखारबाय हुसियार जा बर'फोरनि मुर्ति देखायग्राफ्रा हुसियार जा बर'फोरनि मुर्ति देखायग्राफ्रा हुसियार जा